खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि नैबे मोनसे गुबुन चेनेल प्रकाश नार्जारी इउटिउब चेनेलाव बरायनाय थाबाय गोसो गोरबोजों हेपि निउ इयार इंराजिनि गोदान बोसोराव नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों अननाय सिबिनाय आरो मान बावहरनाय थाबाय गेदेरफोरनिफ्राय अननाय लुबैबाय आरो आंनिख्रुइ उन्दैफोरनो बोर सारस्रिहरबाय रायजोफोर आङो 3टा बाजियावहाय लाइभ फैनो होननानै बुंदोंमोन बाट माखासे टेकनिकेल प्रब्लेमनि थाखाय आं फैनो हायासै But double technical problem is audio ni problem जाना दङ साउन्ड कार्ड बायनानै लानो हायाखै जायनि जाहोनाव नोंथांमोना स्पष्ट भाबै नैबे रावखौ लेपटपनि माइकनिफ्रायसो खोनानाय जादों निमाहा बिनाय थायो आं नोंथांमोननियावहाय बेनि थाखाय स' रायजो राजाफोर आं दिनै माखासे बाथ्रा बुंनो सानदों बे दिनैनि माखासे बाथ्रा दिनैनि लाइभ फैनायानो जाहैबाय कि मैया थांनाय बिथराय ब्रह्म नैबे बिथराय ब्रह्म बिनानाव जाय थैदों होनना बुंदों नङा होमबा दा बिनि सायावहाय मोनसे कुइसन आंनि गोसोआव सोंदों आरोना दा बोरैहाय थैदों माने निश्चय सोरबाफोर बुथारनासो बेयाव ओरैनो गोग्लैनाय बायदि स्टाइलै दोनदों नामा जुदि गोग्लैदोंबाबोथ' बे मानसिया एसेबाबोथ' फैनो हागोन ना नङा होमबा ना बेवहाय जेंसि जेंला दंमोन नामा बेयावहाय माने जेंसि जेंला दंमोनबाथ' जाय मानसिफ्रा बे गोथै सहखौ बोखांदों बै दैमानिफ्राय बा बै दालां दैनिफ्राय अब्ला बेयाव जेंसि जेंलाखौनो नुवाखै बोरैहाय माबोरै एरसोना थाखो नङा होमबा एसेबाबोथ' बियो मानसिया माने सिखारनानै फैनो हानाय केपासिटियाथ' थागौमोन आरो स्कुटिखौबो मानो नुवासै मानसिफोरा जुदि गोलैदोंब्ला सासेबो मानसि गैथारामोन ना बेवहाय ओरैबायदि मोनसे कुइसन आरोना बेबायदि दा बिनि सायावहाय माखासे इनभेस्टिगेसन खालामोब्ला आं सानो नुगोन आरो माबा मोनसे मोननो हागौ बायदि बेबायदि आंनि सायाव एसे माने सम्भावना दं आरोना रायजो राजाफोर दा बे मानसिया जुदि गोग्लैदोंमोनब्ला बे गोग्लैनाय लोगो लोगोनो दा दैयाव सौहैनाय लोगो लोगो एसे एनै मोनसे लडिंआबो एसे मा जायो रेजें सिस्टेम जायो दैयाव गोग्लैदोंबा बाइकआनो होन गारियानो होन एसे लडिंआ एसे स्ल' जायो आरो गोग्लैदोंबा बेयाव मानसि माने जाय मानसिया गोग्लैदों बे एक्सट्रा जाहैखानाय एसे सम्भावना थाखायो आरो जुदि स्कुटिजों नांजाबना जुदि गोग्लैदोंबा अब्ला बबे मोनसे बडियाव नांनानै गोग्लैदों स्कुटि होसिनजानाय बबे मोनसे खनायाव होसिनजादों बेखौबो दाग नुगोन बिदिब्ला बेवहाय होसिनजानायनि दाग नुगोन बेवहाय बाट बेवहायथ' डाइरेक्ट जेबो दागनि जेबो सिनखौनो रावबो बुंनो हायाखै जास्ट एक्सिडेन्ट जादों आरो एक्सिडेन्ट जानानै स्कुटिजों गोलैनानै थैदों होननानै बास बेबायदि स्ट'रि ओरैनो स्ट'रि बानायलाबायनो हायो आरो ओरैनो जास्ट स्ट'रि बानायलाबायनो हायो जास्ट मानसिखौ बुथारखांनायनि उनाव दैयाव जब्ब'गारबाय आरो बेनि गेजेराव स्कुटिखौ गारफाना होबाय मानसिया थैदों स्कुटिजों बोरैबा बे दलंआव गोग्लैदों सिम्पल दलंआबो गाज्रि नालाय एसे थ' बेजों डाइरेक्ट गोलैबाय बास मानसिया थैबाय बेबायदिनो थैबाय आरो दा बिनि सायावहाय एसे नायबिजिरना नायलाय एसे साननानै नाय जुदि स्कुटिजों गोलैदोंब्ला स्कुटिया जुदि बिनि सायाव होसिनदोंब्ला अब्ला बे स्कुटिया बोरैहाय जाखांखो सोर नुखो बे स्कुटिखौ आरो लोगोसे बे स्कुटिनि सायाव सिङाव जुदि बे मानसिया दंमोनब्ला अब्ला बे स्कुटि जाय मोदोमाव नांदों बेयावथ' माबा मोनसे दागो थागोन दागो थागोन ना थागोन ना स' बे मोनसे सोंथि आरो दागो नुगोना नुवाखै जायफोर मानसिफोरा बे बडिखौ बोखांदों बे मोनसे बिराद गिदिर बाथ्रा आरो आंनि साननाय मथेब्ला आरो लोगोसे आं मैयाहाय फुङावहाय गोजोन फुंबिलि होननाय मोनसे सावगारि होदोंमोन जाय आं आंनि आब'जों सावगारि लादोंमोन बे जोंहा आब' उदालगुरि जाय आं उदालगुरियाव थाङो बिसिनाव थाङोमोन आङो बिनि मुङानो जाबाय आब' उर्मिला सरगियारि आङो जेब्ला बेंगलराव थांदों बेंगलराव इसेबां गिदिर जाथाय जादों PNS बसुमतारीनि जाथाय जादोंमोन नोंथांमोना बिनि सायाव बेसेबां सापर्ट खालामदों बे PNS बसुमतारी जेब्ला आङो भिडिअ बानायदोंमोन होजोंहाय आरो लोगोसे बिथांमोनखौ लायदोंमोन होजोंहाय नोंथांमोननि मददजोंनो अब्ला बे आब'मोननियावनो थाहैदों आङो बे आब' उर्मि आरो आब' जिरिमोननियाव थाहैदों दा नोंथांमोना बे आं बुंनो सानदों जाय पिक्चारफोरखौ नायना एसे सानै हयै कमेन्ट खालामनाया गाहाम नैबे IQ-खौ नैबे ब्रेनखौ साननो थाखाय होदों नोंसोरनो जायफोर मानसिफ्रा बे बाथ्राखौ बुंदों अके सोरबाफोर मोनथियाखै सोंदों बिथांमोननि थाखाय थेंक इउ स' माच आरो आं बिथांमोननो रिप्लाइ होगोन डाइरेक्टलि खायसे मानसिफ्रा मा बुंदों बाजैया समायाखै नोंजों बाजै आरे व्हाट इज दिस बेफोर मा बेफोरो मा बाथ्रा बेफोरो मा बुंनाय जाखो बाजैया समायाखै आरे मा एंगेलाव नुखो सासे बिमाजों समान सासे बिब'जों समान मानसिनि महरखौ आंजों रुजुदों आरे नों नुखाबाय जेनेबा समाया होननानै नुखाबायानो आरे होनबा नों साननानै नायमोन समायाखै होनबा माबा मोनसे सोरबाथ' माबा मोनसे सोमोन्दो नोंनावथ' कारेक्ट एन्सार गैया नों मोनथियाखै अब्ला मा दङ अपसन नोंहा सोंनाय कुइसन मोनसे सोंनाय दङ नोंहा कुइसन बिएम सोदोब चेनेलनि कमिउनिटि पस्टआवहाय आं बेखौ होदोंमोन आपल'ड खालामदोंमोन
लोगो लोगोनो आं मोनसे आरोबाव मा गोजोन बेलासि होननानै बेवहाय आङो जों आब' उर्मि आरो आब' जिरिनि मोनसे सावगारि होनानै होबाय आङो आरो बेवहाय गोजोन बेलासि नांबाय आरो बेयावबो सोंबावबाय कुइसन आरो ब्रेनखौ इउज खालाम प्लिज इउज खालाम मा दोनखो अनलि फेसबुक वाट्सएप हो मायाव दोनखो जुमाय लोंनो मायाव दोनखो बेरायनो हो इउज खालाम सार्भ खालाम गोबाव खालाम गावनि ब्रेनखौ मा जाथावना सोर जाथावना सोंनाया गाहाम नामा आंनि सोंनाया आं सोंथारनोसै जुदि नों जुदि मोनथिथारनो लुबैदोंब्ला if you want to know this better this you have to ask नों जुदि मोनथिथारनो लुबैदोंब्ला साबसिना बेनो कि नों सों then you will get answer if I have time then I will reply to you आहा जुदि समय दंब्ला आं रिप्लाइ खालामगोन प्लिज ब्रेनखौ इउज खालाम don't use your brain is fellow इसेबां wasted टाइमाव बेफोरबायदि ओरै बाजै अरे नोंथांमोना आंनि गार्लफ्रेन्ड आंनि जिबखौ नायनो लुबैदों नङा होमबा अरे जेब्ला आं जागोन अब्ला नोंथांमोननो खोन्थागोन आं खोन्थागोन नोंथांमोननो अके दे आंनाव गार्लफ्रेन्ड थाबाय ओमफ्राय नोंथांमोना मानि थाखाय नांगौ मानि थाखाय मोनथिनो लुबैदों focus on your life focus on your study focus on your career what you will do next day what you want to become just focus on your mind focus on your career focus on your study focus on your planning please आरो लोगोसे आं नैबे बाथ्राखौ बुंनो सानदों आं दहायसो चिरां जिल्लानि 2 नं कासिकट्रा नैबेयाव आं दहाय थांदोंमोन सासे नैबे हिन्जावसा बिनि मुङानो रैसुमै बेवहाय बिमादै आरो बिमाया लोगो नांनानै हमदों बे मानसिखौ आरो बिनि गेजेराव बे मानसिया माने एसे प्लेयार फुटबल प्लेयार आं बिनि सोमोन्दै माखासे भिडिअ बानायदों आं नोंथांमोननि सिगाङावहाय बेखौ खोन्थानानै होगोन आरो लोगोसे आं बे बाथ्राखौ बुंनो सानदों दिनैनि बे गोजोन मोनाबिलि समावहाय नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों मोनाबिलिखौ आङो माने बरायहरनाय थाबाय दिनैनि दिना जाय मानसिफोरनिया मोजाङै थांबाय बिथांमोननि दिना मोजां गाबोनबो बेबायदिनो थांथों आरो लोगोसे खौरां फरायनाय बिएम सोदोब चेनेलाव जागासिनो दङ बिथांमोनहा ट्रेनिं सोलोंदों बिथांमोननिफ्राय एसेबांबो एक्सपेक्ट दा खालाम नोंथांमोना जेब्ला जाय मानसिया जिरायगोन निउज फरायनायावहाय अब्ला बै मानसियासो बुजियो कमेन्ट खालामनाय गुबुनखौ बुंनाय मानाय बिराद गोरलै इट इज भेरि इजि बाट जेब्ला खामानियाव प्रेक्टिकली मावगोन अब्ला बेवहाय बुजिगोन स' गोजोननाय थाबाय थेंक इउ सो माच भिडिअखौ नायनायनि थाखाय